रंजानायनि मोनसे बाना जाय बानायाव दिनै बे ओनसोलनि एबा सैनिक कल'निनि सुबुंफोरा रायजो राजा बिथांमोना बिथांमोननि न'खराव फैनानै जिहेतु मोनसे रंजानाय मोनसे दाहौ लाबोनायखौ नुनो मोनदों। बुंखायोमोन आं माने खबर लायोमोन आरो जेब्लानो आनजाद जोबो माबायदि जादों परिखाया होमबा बि बुंदोंमोन माने पुरा केलकुलेसन खालामोमोन आरो आं बेसेबां मोनगोन जाबायदि सानदोंमोन बिथाङा बिदिनो मोनदों। खुसि आं गोजोननाय मोनदों जे आङो आइ आफानि कारणे बे रिजाल्टखौ लाबोनो हादों। बेसोरनो आंनि बेंकनि माबा आरो जेनेबा मा बुङो फिक्स डिप'जिट निख्रुइबो बांसिन खुसि जोंनि गामिनि रायजो राजाया। आगोलाव थांनो जों नाजाथो होनना सानदों आरो मोजां जाथों। जोंनि बारग' आफादगिरिनि माबाया सुबुरना बहुत मोजां। 65 सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा ओनसोलनि नैबे सैनिक कल'नियाव मोनसे रंजाखांनाय मोनसे सम एबा मुहुर्त मोनसे लाबोदों सासे फरायसुलिया, जाय फरायसुलिया थांनाय 15 एप्रिलाव मेट्रिक आनजाद CBSE बोर्डजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव 95 जौखोन्दो नाम्बार लानानै सासे फरायसुलिया उथ्रिसार जानो हादों। फरायसानि मुङा दिब्यानसि दैमारि। बिथांनि न'खराव जितु मोनसे रंजानायनि मोनसे बाना जाय बानायाव दिनै बे ओनसोलनि एबा सैनिक कल'निनि सुबुंफोरा रायजो राजा बिथांमोना बिथांमोननि न'खराव फैनानै जितु मोनसे रंजानाय मोनसे दाहौ लाबोनायखौ नुनो मोनदों। बे समाव आं गिबियाव मोनसे नुथायखौ दिन्थिनो नाजागोन जिहेतु बेयाव गोबां सैनिक कल'निनि जिहेतु बेयाव रायजो जानाय बिथांमोना नैबेयाव ज' जाफैनायखौ नुनो मोनदों, जायनि जाहोनाव सासे फरायसुलिया CBSE बोर्डनिफ्राय मेट्रिक आनजादाव 95 जौखोन्दो नाम्बार लानानै जिहेतु बिथांमोना मेट्रिक आनजादाव पास जानायखौ गोबां खुसि मोनदों बा मोनसे रंजानाय मोनसे खहाबनाय मोनसे बे समाव बिथांमोना मोनसे जमायै खौरां लाफैनानै बिथांखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों। जों गिबियाव जों बिथां मेट्रिक एबा आनजाद होगिरि बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु नोंथाङा जितु नैबेयाव मेट्रिक आनजादाव CBSE बोर्डनिफ्राय जितु 95% बा 95 जौखोन्दो लानानै जितु पास जाबाय, नोंनि माबायदि मोनसे फिलिंसआ माबायदि? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बाहरबाय। आंनि मुङा दिब्यानसि दैमारि आरो आंनि पापानि मुङा गणेश दैमारि आरो आंनि मानि मुङा सन्तोषी दैमारि आरो बे आंनि आब' गितिका दैमारि। आरो आं गोजोननाय मोनदों जे आङो आइ आफानि कारणे बे रिजाल्टखौ लाबोनो हादों। जिहेतु माबायदि नोंखौ रायजो राजाफ्राबो नोंखौ गोबां आर'नाइ मोनसे गोदोनायाव मोनसे थुग्रासो मोनसे गोबाङै मोनसे आर'नाइ नोंखौ सोफबफैदों, दा बेयाव माबायदि रायजो राजाखौ मा होननो सानो? आं बहुत थेंकफुल जे आंनो बे रायजोआव आंकाल आन्टि मोनाबो बहुत आशीर्बाद होबाय, बेनिखायनो आंबो दा बे रिजाल्टखौ लाबोनो हादों आरो बहुत मटिभेसनबो होयो। आं मोजां नांदो जे आं बेखौ मोनदों। माबायदि फरायोमोन? आङोथ' हस्टेलाव थायो JNV बिश्वनाथाव। बेनियावनो जोङो 2 months भेकेसन मोनो आरो 1 month भेकेसन मोनो। बे 2 monthsआ मे जुन आरो 1 monthआ अक्ट'बराव मोनो। बेयावनो जों फन मोना हस्टेलाव, बेनिखायनो आङो न'आवनो इउटुबाव लेक्चार्स नायनाय, माने आं टिउसन लायासै, आं न'आवनो लेक्चार्स नायनानै नोट्स लिरनायमोन। बे नोट्सखौनो उनाव आं स्कुलाव रिभाइस खालामनायमोन आरो स्कुलावबो टाइम टु टाइम रुल्स एन्ड रेगुलेसन थायो, बेयावबो जोङो टाइम टु टाइम फरायो आरो टिचार्सफोराबो बहुत मोजाङै फोरोङो। माबायदि फरायोमोन? बेसेबां घन्टा फरायोमोन? बेथ' बुंनो हाया, खारन बेयावथ' रुल्स थायो। बे स्कुल टाइमाव जों 5:30 उथिनो गोनां जायो, बे पिटि खारो, खिन्थु बहुत स्टुडेन्टनि थाखाय माने 10 आरो 12नि पिटिखौ केन्सेल खालामना होनाय, बेनि जायगायाव जोंखौ मर्निं क्लास होनाय 6टानिफ्राय 7टालागि। बे माने एक्सट्रा क्लासेस जोंनि कारणे, जों सेल्फ स्टाडिबो खालामनो हायो बिदि। आरो स्कुल टाइमावथ' जों क्लासेस खालामो आरो
फरायोबो सेल्फ स्टाडि ओमफ्राय आरो इभिनिं टाइमावबो सुपारभिजन बिदि जायो 1 घन्टा बेयाव जों सेल्फ स्टाडि खालामो बिदिनो 1 नम्बराव सोरखौ थेंक्स होगोन आङो बिदिथ' बुंनो हाया सोर बांसिन नोंखौ इन्सपायार होयो जितु फरायनायाव फेमिलि जितु आंनि खाथियाव सासे बिफा दङ मा बुङो जितु खुलुमबाय बयनिसिमबो आंनि सैनिकुन रायजोनिसिमबो खुलुमबाय आं जोंनि गथ'आ आं बा न'खरा जाबायदि हास्थायदोंमोन बेनिख्रुइ मोजां गोबां मार्क लाना 95% लानानै पास जानो हानायनि थाखाय आंनि गोसोआथ' बहुत खुसि आंनिख्रुइबो बांसिन खुसि जोंनि गामिनि रायजो राजाया बेखायनो नोंथांमोनखौ लिंहरनानै जे आंनि न'खराव नोंथांमोननि थ्रुयै मोनसे मा खालामबाय आं बिनि कारणे बहुत फोसावनायनि कारणे धन्यबाद गोजोननाय मोनबाय आरो बे फिसाया आंहा हिन्जावसा 3 गथ' 3नि गेदेर सासेया M.Com पास खालामनानै बेंकआव साख्रि मावगासिनो दङ इउक' बेंकआव आरो गेजेर सासे दङ गेजेर सासेया बियो BCA कमप्लिट खालामनोसै दा बे उन्दैमोन बेसोरनो आंनि बेंकनि माबा आरो जेनेबा मा बुङो फिक्स डिप'जिट बेंकआ खिन्थु 6-7% होयो खिन्थु बे आंनो 95% लानानै खिथिबाय आं बेखायनो बहुत गोजोननाय दङ आंनि खाथियाव बिमा दङ माबायदि मोनसे आसा खालामो जितु नोंथांमोननि फिसानि सायाव जितु मोनसे गौरब मोनसे लाबोनो हादों गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि रायजो राजा नोंथांमोन सानैखौबो आंनि खुलुमनाय थाबाय आं गोबां गोजोननाय मोनदों आंनि अनसुलि फिसाया जे जोंनि बे न'खरनि थाखाय रायजोनि थाखाय बेखिनि पारसेन्टेजखौ लाबोनो हादों आरो बे बुंखायोमोन आं माने खबर लायोमोन आरो जेब्लानो आनजाद जोबो माबायदि जादों परिखाया होमबा बे बुंदोंमोन माने पुरा केलकुलेसन खालामोमोन आरो आं बेसेबां मोनगोन जाबायदि सानदोंमोन बिथाङा बिदिनो मोनदों खुसि बहुत खुसिनि बाना बोहैदों खुसि नंगौ रायजो राजाफ्राबो नंगौ गोबां सापर्ट दं बिथांमोननिबो आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो खाथियाव गामिनि सासे बिथां दङ बिथांनिफ्राय मिथिनानै लाना मा बुंनो नाजागोन जिहेतु नोंथांमोननि ओनसोलनि सासे जाखांफुनाय सासे फरायसुलिया 95% लानानै जितु मोनसे गामिनि ओनसोलनि गौरब लाबोनो हादों मा फोरमायगोन गिबियावनो आङो NIV चेनेलनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ बयनिबो जानानै खुलुमनायखौ बावहरबाय जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों गौरब सासे जोंनो बुंनो थाङोबा कनिष्ठतम बैसोआ एकदम उन्दै बे आयं फिसाया दिबांशि दैमारिया जे जिहेतु मोनसे CBSE जितु मेट्रिकनि रिजाल्ट बेयाव 95% लाबोनो हानाया जोंल' नङा बे एरियायावनो जोङो इतिमध्ये जोङो माबा खालामबाय कुनु आसामिसनिबो गैया नेपालिबो गैया बेंगलिबो गैया बर'आथ' गैखायानो खम बेबायदि मोनसे गौरब लाना फैदो बे जोंनि सैनिकुलनि थाखाय इमान मोनसे रंजाथावना बा इयुननि मोनसे आदर्श हिसाबै दिनै इयुन जोलैसाफोरखौ दिन्थिनो हानाय आदर्श मोनसे होनो हानाय जों बहुद गोजोननाय मोनदों आरो बुंनो थाङोबा बेयावहाय बे हाबाफारियावहा जे दिबांशि दैमारिया जितु पारसेन्टेज लाबोबाय डिस्टिंसन मार्कआव थांबाय नामा बे टप 10आवथ' हायासै जि जा बेखिनिखौ लाबोनाया बिखेखय आं बिमा बिफाखौ जे ओरैबायदि गथ'खौ संस्कार मोनसे होनो हाबाय आदर्श मोनसे होनो हाबाय शिक्षा होनो हाबाय बे जोंनि बे ओनसोलनि कारनावहा बयनिबो बिखायाव हाबदो बे आरो बेबायदिनो जानांगौ बिमा बिफाया शिक्षायानो बे बुहुमाव बयनिख्रुइ देरसिन धन शिक्षा अबिहने कुनु मानसिया दा बे मुगायाव जिरायना थानो हाया बेवहायनो जोङो बिनि आदर्शखौ लाना जाहाथे जोंनि बे एरियायावहा जिहेतु दिनै बे खायखातकारा गोसारगोन बेखौ लानानै जाहाथे इयुन जोलैसाफ्रा बेबायदिहै आवगायलांथो बेखौनो आङो सुंद'यै बुंबाय आरोबाव मोनसे खोथा बे मोनसे देवनासो आरोबाव दंबावो
बेखौ जाहाथे बिनि एमखौ साक्सेस जाथों बेखौ बिमा बिफाया जोथोनखौ लाखागोन आरो जोंनि सैनिक कल'नि रायजोथिफ्राय अराय सम दंखायो इसोरनि खाथियाव जोङो हदायनो आर'ज गाबो जाहाथे भबिष्यत बेखिनि बिनि एमखौ साक्सेस जाथों इन्जिनियारिं माबा मोनसे फरायगोन होनना बुंदों बेखिनिखौ खालामनानै जोंखौ बाराय समहालागै खिथिलांथों आरो बेखौनो जों आखिरबाद होदो जों सैनिक कल'निफ्राय बेखौनो बुंबाय थारैनो नंगौ जायनि गेजेरजों मुलुगानो सोदांजायो जाय सोलोंथाइनि गेजेरजों मुलुगानो सोदांजायो मुलुगानो मोनसे सोलायनाय मोनसे लाबोनो हायो जायनि गेजेरजों बे जाबाय सोलोंथाइ नङाब्ला गोबां गोरों गोरा सुबुंफ्रा बुङो सोलोंथाइ नङाबा मुलुगानो खोमसि बा जिउआनो खोमसि थारैनो बे मोनसे रहस्य गोनां खौरां रावजों बाथ्रा भावजोंनि बे मोनसे जोंनो जिहेथु मोनसे थांना थानायाव जिथु सोलोंथाइनि गोनांथि जायो बेखौ बिथांमोना नैबे सासे फरायसुलिया मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जिहेतु फरायनायनि गेजेरजों जिथु 95 जौखोन्दो नाम्बार लानानै बिथाङा मोनसे मेट्रिक आनजादाव CBSE बर्डनिफ्राय नैबे आनजादाव जिथु पास जादों बे थारैनो मोनसे ओनसोलनि जौगानायजों लोगोसे हारिनिबो मोनसे जौगानायखौ लाबोनो हादों होनना थारैनो जों बुंनो हायो।